खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना लाबोनाय जालायबाय आंनि गोसो गोरबोजों ओमफ्राय दिनै आङो थास' लेमनो नागिरदों आरो नै दाख्लै जावनो थास'खौ लेमसै आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थास'आ लेमबाय थानोसै आं होनबा सायखांबाय आरो थास'खौ ओमफ्राय सुनानै संसै नाया बेखौनो सायनोसै आङो सायनानै संसै बेखौ सुनानै लाबाय आं ओमफ्राय नैथिं दङ बानलु देनाय जारौ जालायबाय आरो बानलु देनाय बांद्राय गेब्लेयासै गेलासावसो देयो नालाय आङो ओमफ्रायो नैबेयाव दङ नैबेयावबो लाबाय संख्रि आरो हालदै ओमफ्राय नैहाय दङ मैथा एसे होगोन आरो आं मानगोन नालाय लेमनायावथ' बिराद मानखाबाय आखाइयाव ओमफ्राय जारायाव मानाबानो जाबाय बानलु होनानै संसै लोगोफोर नैथिं आरो दै जाननानै लाबाय मानो होनबा दै गुदुंसो दायो नाखौ एवगासिनो आङो एवखांबाय आरो खांसै नै दायो सामब्रामखौ एवबाय सामब्रामा जाबाय लोगोफोर बांद्राय एवख्रेबला आङो थास'खौ हरबाय आरो दायो जेबो होथ'वा आरोना ओमफ्राय दसे खोबनानै दोनग्रोनोसै ओमफ्राय नैबे संख्रि आरो हालदैखौ हरनोसै खुरैयाव लाखाबायमोन आरो आं जगार नै हरनोसै हरबाय नै नायदो आरो ओंख्रिया मोजां नुबाय दायो मोजां नुबाय ओमफ्राय दसे खोबना होबावनोसै नै खोबबावबाय आरो नै दायो बानलुखौ होनोसै आरो बांद्राय गेब्लेयाखै होनबाबो होनोसै बानलु आयो मानाबानो जाबाय आरोना बानलु आलुबाबो जेबो नङा बानलु आलुबाबो जानो हायो मानबासो जानो हाया नङा होमबा ओमफ्राय दसे खोबनानै दोनबावनोसै नै दायो थास'खौ मोजाङैनो एवबाय ओमफ्राय दायो दै होनोसै लोगोफोर नै होनोसै आरो ओमफ्राय दायो नै खोबना होनोसै दायो गोदौगासिनो आरो फुरा गोदौगासिनो ओंख्रिया नै ग्लब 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 गोदौगासिनो ओमफ्राय दसे थानानै बोखारनानै रुइदोंना रुइयाखै नायनांसिगोन आरो ओंख्रिखौ माबायदि जानानै दङ नै रुइबायानो रुइबाय दसे थानानै थुग्लिनोसै आं रुइखाबाय थास'आ एसे दंबावो बेखौ थुग्लिबावनोसै जा मोजां थुग्लिजोबखाबाय आं ओंख्रिखौ नै दै होबावबाय आरो नै मोननायनि दै गुदुंखामोन बेबो नाखौ हरखाबाय खावसे ओमफ्राय नैबे एसेखौ हरबावनोसै हरबाय नै ना दाना दसे गोदौथोंसै आरो नै मोनबाय ओंख्रिया ओमफ्रायो जा गोथाव जाखाबाय संख्रियाबो थिग थाक जाखाबाय संख्रियाबो मोजाङैनो नांखाबाय आरोना ओमफ्राय दानि संख्रि साखिदोंमोन आङो ओमफ्राय खांसै आरो लोगोफोर खांनानै हैनोसै माइना होनानै एसे मैथानि रसाबो ओंखारबाय आरोना खैसिब खैसिबनो जा गोथाव जाखाबाय ओंख्रिया आयो खांसै आरो दायो नै ओमफ्राय दायो माइना मोनानै एसे हैनोसै आरो ओंख्रिखौ नै जा बरिया नुखाबाय ओंख्रिखौ नै अमा बेदर भाजिबो दङ दहायनो सिगाङाव एवखांखाबायमोन आङो आलुजों एवदों आरो ओमफ्राय जानोसै दिनैयो ओंख्रिखौ हैग्रोनोसै आरो बिसानो नाजों थास'खौल' हैगोन आरो बिसानो अमा बेदरखौ हैथ'ला दायोथ' ओंख्रिया मोनजोब्बाय आरो ओमफ्राय दायो हैनोसै बिसानो दख'नाखौ चेन्ज खालामना थांगोन नङाबा बहाबा थांगोन सानगोन बिसोर गोदान गानबा ओमफ्राय चेन्ज खालामना थांसै आरो बिसोरो हैनोसै ओंख्रिखौ नै बिसानो बेखिनिखौ हैनोसै ओमफ्राय नै ना दं आरो नाबो होबाय ना
जायबो दङ ओमफ्राय नैबे जाहा लाखिबाय ओमफ्राय बिदै होथ'वाखै आरो आं बिदैयाथ' दंबावो मेरला नैबेखौ जाहा लाखिबाय आरोना सथामखौ दायो हैनोसै आरो हैनोसै माइनाथ' फैयाखैदां स्कुलनिफ्राय हैनोसै आरो नै राजाखौ फार्स्टआव लाबाखैमोन आं ओमफ्राय थाबनो लायफिनबाय आं सिरि मोनजानो गिनानै ओमफ्राय दायो ओंख्रिखौ होफैखांबाय आरो इयाव दोनबाय पापा আহিছো বাইদেউ বাইদেউ কাপোৰ ধুই আছো কৈছো উঠাই পেলাই আনিছো মই চাক দে বাইদেউ जोंहा थांसै दादा आरो गाबोन हो चाक दे नै थांसै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ बाय बाय